आंबो बर'दिन फालिनायखौ नुनो मोनो बे हाबाफारिखौ खुंफुंदों सार। आं गिबिसिनथाराव बासायगिरिखौ हामबायदों इसोरखौ। नैथियावहाय बड'लेण्ड रादाब, बड'लेण्ड बुब्लि एन्ड राइजिं बड'लेण्ड मिडिया पार्सन नोंथांमोनखौहाय गोसो गोरबोजों हामबायदों केपस्टन इंलिसनि जानानै। जोंनि बे दिनैसिमै खुंबोनानै जोंहा 11 पेरेन्टस डे काम एनुवेल डे काम प्रि ख्रिस्टमास जाबाय। दा जोंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बेनो, जाय स्कुला खुनु एक्टिभिटिस बा बेबायदि मोनसे प्रग्राम गैया, बे स्कुलखौ जोंनो बुंनो थाङोबा आथिखालनि जुगावहाय गोथै। मानसिफ्रा, गार्जेनफ्रा, मोजां पेरेन्टसफ्रा, एजुकेटेड पेरेन्टसफ्रा जाय स्कुला माने मोजां एक्टिभिटिस खालामनो हायो, जेरै मोसानाय, दामनाय देनाय, खननाय, मोसानाय, मुसुरनाय, बेबायदिखौ गासैखौबो दानिफ्राय लांफाजोबनांगौ। दा बेनिखायनो बे थ्रु आउट दा इयार बोसोरसेयाव जोंनि गथ'फ्रा मा सोलोंखो, दा दिनैहाय बे प्रग्रामनि दारै जोंनि गार्जेनफ्रा गावसोर नुनानै बेखौ खुसि जादों। आरो बेराफारसे जोंबो दिनैहाय दानिफ्रायनो गथ'फोरखौ ट्रेन आप खालामनानै गोजौ लेभेलाव लांनो थाखाय, जेरै डिस्ट्रिक्ट बा स्टेट बा सेन्ट्रेल लेभेलाव लांनो थाखाय मोनसे राइट प्लेटफर्मा बिसिना बेनो। दा जों जुदि बेवहाय गथ'फोरखौ डिप्राइभ जुदि खालामनानै दोनोबा दिनै गथ'फ्रा हायार लेभेलाव थांनो हानाय नङा। बेनिखायनो जोङो दिनैहाय बे प्रग्रामखौ जों अर्गानाइज खालामनाय जादों। मा हाबाफारिखौ लाफानानै बे हाबाफारिखौ लानाय सार? जोंहा बेवहाय ओरैनो रोजाबनाय दङ, बेनिफ्राय खननाय दङ, स्किट्स दङ, लिटारेरि खन्थाइ आवरायनाय दङ। दा बेफोरबायदिखौ जोङो लाफानानै गासैखौबो जोङो बे प्रग्रामखौ अर्गानाइज खालामनाय जादों। आलासि महरै सोर सोर बाहागो लाफैदों सार? आलासि महरै जोंहा जोंनि 38 इस्ट क'क्राझारनि मानगोनां MLA लरेन्स सार फैनांगौमोन, नाथाय दासो बिथाङा केन्सेल खालामदों। थारमाने थांनाय मोनायावहाय माखासे 11 जन MLA फैनानै, बेनिफ्राय जोंनि बिस्वजित सार फैनानै क'क्राझाराव बिथांमोना गिदिंगासिनो, ओमफ्राय डाइरेक्ट बिथांमोना गुवाहाटियाव एसेम्बलि हस्टेलाव सहैनांगौ, बेनिखायनो बिथाङा फैनो हायासै। दा बेनि बारै जोंहा गेस्ट अफ अनार दङ, एसिस्टेन्ट प्रफेसार आरो मटिभेसनेल स्पिकार मिस्टार सलमन इस्लारि फ्रम बड'लेण्ड इउनिभार्सिटि। आरो बेजों लोगोसे जोंहा MLA नि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै जोंहा अशक गयारि, जायहा जोंनि बिटिआरनि क'र्डिनेटर PNRD नि, बिथाङा दा सफैनानै दङ। ओमफ्राय लकेल इन्टेलेक्सुयेल हिसाबै गोबांथार दङ बाहाय। आथिखालाव नोंथांनि फरायसालियाव साबेसेबां स्टुडेन्टफोर दङ? एट प्रेजेन्ट जोंनि स्ट्रेंथआ इसिबां जोंहा नङा, बियो मोनसेल' कमिउनिटिजों डमिनेटेड जायगा आलांगिया। दा बेनिखायनो जोंहा कमप्लिटलि बुंनो थाङोबा बर', बेनिफ्राय सानथालि 10 जनसो दङ, बेनिफ्राय जोंहा नेपालि 7 साबासो दङ। बेवहाय गासै 350 स्टुडेन्टस दङ क्लास 10 सिमाव, LKG निफ्राय लानानै। औ, बियो 100%। बिसोरो दिनै बे पान्जाबि गथ'फ्रा बङाइगाव थायो, खिन्थु बिसोर बेसिकेलि दिल्लीनि। दा बिसोरो बङाइगावआव माखासे गिदिर गिदिर स्कुलफ्राव फोरोंदोंमोन जाहैदों, बेनिफ्राय बिथांमोनहा रोङाखै। दा बेनिखायनो जोङो बिसोरखौ बिमा बिफाफ्रा, गार्जेनफ्रा बाहाय लाबोनाय लोगो लोगोनो जोङो इंलिसल' नङाब्लानो बियो इंलिस मिडियाम स्कुल, जोंनि गथ'फ्रा इंलिसाव उइक नङा। दा बिसोरो पान्जाबियावबो माने पान्जाबि गथ'फ्राबो बर'खौ रायलायनानै एक्सपार्ट जाबाय। आरो बिनिफ्राय नेपालिफ्रा, सानथालिफ्राबो दिनै बे केपस्टन इंलिस स्कुलावहाय बर' साबजेक्टखौ MIL खौ लाफानानै बिसोरो फरायो। आरो नैबे 2025 आरो 26 निफ्राय जोङो आसामिस टिचार जों हमखाबाय। दा जोङो क्लास 2 निफ्राय आसामिस साबजेक्टखौ बर' आरो गुबुन गासैबो जाथिफोरनो थाखाय, गथ'फोरनि थाखाय क्लासाव जोङो कम्पालसारि खालामना होसिगोन, जाहाथे स्टेट गभर्नमेन्टनि नर्म्सआ फुलफिल जानाय बायदि। बिसिनि रोंगौथिया जाहैबाय जोबोद मोजां कम्पेयारिं टु दि आदार स्कुल। गुबुन स्कुलफोरखौ दिनै नायनानै जोंनि बे रुरेल एरियायावहाय जोंनि गार्जेनफ्रा बिसोरो इसिबां जोथोन लानो हाया गथ'फोरखौ, खिन्थु जोंनि टिचार्सफ्रा, जोंहा प्रिन्सिपाल दङ, साबजेक्ट टिचार दङ नै जोंहा बेवहाय। दा बिसोरनो जोङो बेवहाय बुंनो थाङोब्ला 70% जोङो बेवहायनो गुरुकुल सिस्टेमाव फोरोंनानै गथ'फोरखौ जोङो ग्रुप रिडिं होनानै रोङै गथ'फोरखौ जोङो बेवहाय फोरोंना हरखायो। गार्जेनफ्रा एसे टाइमलि जिरायहोबानो न'फ्रावहाय बिसोरो 100%खौ बिसोरो फरायनो हायो। बेनिफ्राय थांनाय फार्स्ट बेच आरो सेकेन्ड बेचनि रिजाल्टआ जोंना एक्सेलेन्ट जादों। ओमफ्राय नैबे दानि 2025 नि फेब्रुवारि 15आव होगोन, जायफ्रा दिनैहाय 21 स्टुडेन्ट दङ, बिसोरखौ जोङो गासैखौबो फार्स्ट डिभिजन आसा खालामजोबदों, इसानावबो जोङो आसा खालामदों। आरो बेनो जोंनि गार्जेनफोरनि आरो लकेल इन्टेलिजेन्सफोरनि हास्थायनाय। मोनसेया जाहैबाय जोङो दा एडमिसनावहाय देग्लायनिफ्राय नैबे 2025 आरो 26 निउ एकाडेमिक इयारनि थाखाय जोङो मोनसे खालामदों। मोनसे न'खरनिफ्राय जाय गथ'फ्रा फैगोन, जों बिसोरखौहाय एडमिसनाव जोङो 2000 फ्रि खालामनो हादों। आरो बिनिफ्राय गोबांथार जोंहा रान्दि दुखिया मानसिफोर दङ, बिसोरनि डिउसआ फ्रि अफ कस्ट, बे एसे ससियेल सार्भिस हिसाबै। ओमफ्राय गभर्नमेन्टनिबो नर्म्स बियो, राइट टु एजुकेसन एक्टनि दारैहाय। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जाय गथ'फ्रा 2, 3 दङ, 3 गथ'बा बिसोरो 50% फ्रि मोनो सासे गथ'आव डिउसआ। ओमफ्राय 2 गथ'ब्ला बिसोरो माने
30 बा 40% जोङो बिसोरनो फ्रि होनाय जायो आरोखि हस्टेल डिउसखौ बा स्कुल डिउसखौबो आरोखि बेनिखायनो गार्जेनफ्रा बेबायदि होनायाव जोंखौहाय जोबोद मोजां मोनो जायनि थाखाय न'खरसेयावनो जोंहा 3 गाहाम गथ'फोर दंफैयो आरोखि देग्लाय आङो हस्टेलाव गोबांथार आसा खालामदों गार्जेनफोरनि बे फन खालामनाय मानायखौ जोङो नायनानै आरो गोबांथार लाबोगोन होननानै आं एडमिसननि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनैहाय जाय मानसिफ्रा गुबुन गुबुन गोजान गोजाननिफ्राय जोंहा दङ दिनै स्कुलखौ नायनानै जोंनि इनफ्रास्ट्राक्चार नायनानै इसिबां डेभेलप नङा जोङो दासो नैबे RCC न' गंसे नुदों जोंनि 100 फिट बेबो एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक जागोन नाथाय बे बायला जिल्ला अब्लाबो बे स्कुलाव दिनै जोंहा बुंनो थाङोबा गलाघाटनिफ्राय दं बेनिफ्राय जोंहा तेजपुर मिसामारिनिफ्राय दं जोंहा बेनिफ्राय उदालगुरि टाउननिफ्राय दं तामुलपुरनिफ्राय दं बेनिफ्राय रानिखातानिफ्राय दं बङाइगावनिफ्राय दङ चिरांनिफ्राय गोबां दङ जोंनि क'क्राझारनिफ्राय दङ टाउननिफ्राय बङाइगाव टाउननिफ्राय दङ जोंहा श्रीरामपुर गेटनिफ्राय दङ जोंहा आलिपुरनिफ्राय दङ मथा मथि अल आसामखौ जों कभार खालामबाय आरोखि दा बिथांमोनहा दिनैहाय हस्टेला स्टेबल हस्टेला सिलिं गोनां न' वाटार फेसिलिटि गासिबो टेप फेसिलिटि हाइ फाइ गार्लसना बयसनाबो खालि जोंहा बे डाइनिं हल जों लुथ'नो हायाखै ओमफ्राय क्लासरुमा एसे साउन्ड पलिउसन जायो दा जोङो नाजागासिनो दा अब्लाबो जोंनि गार्जेनफ्रा जोंनि क्वालिटि जे माने गोग्गो सोलोंथाइ होनाय बेखौ मोजां मोननानै दिनै अल आसामनिफ्राय हस्टेलाव दोनफैदों दिनैहाय आं बुंगोन दिनै गार्जेनफोरनि बे सापर्ट खालामनाय आरो गार्जेनफोरनि बे गासैबो गथ'फोरखौ लाबोनायजों जोङो दिनै थुलुंगा मोनसिननानै आरो जोङो साबसिननिफ्राय हामसिन फोरोंलांनो थाखाय जोङो गोसोआवहाय जोंहा जेब्लाबो रंजानाय आरो मोनसे मा होनो इन्थुजियाजम बे थायो आरोखि किउरियसिटि जोंहा थायो आरोखि ओंखायनो एडमिसनाव दा जायफ्रा दिनैहाय लकेलनिफ्राय फैहांगासिनो LKG आवहाय बेनिफ्राय गुबुननिफ्रायबो फर्म लांफैदों दा बेनिखायनो जोंखौ फोरोंनो थाखाय खाबु होगोन होननानै आं सानो जाहाथे जों सासे बर' जानानै आं दिनै सासे बर' जानानै बर' गथ'फोरखौ मोजां खालामनाया बिसोरखौ दिनै स्कुलखौ स्ट्रिक्ट खालामनानै ड्राग्सनिफ्राय फ्रि खालामनांगौ टबाक'निफ्राय फ्रि खालामनांगौ एलक'हलिकनि माबानिफ्राय बिदि एडिक्सननिफ्राय फ्रि खालामनांगौ बेखौ जोङो गोसोआव लानानै जोङो दिनै हल हार्टेलि जों खामावो आरो जोङो दिनै दानि बे मेट्रिक फाइनाल होग्रा गथ'फोरखौ जोंनि फुंनि 4टानिफ्राय लानानै जों 11टासिम फोरोङो दा जोंना सिलेबासा जोबजोब्बाय बिसोरो फुंनि 5टानिफ्राय लानानै बिसोर 12टासिम फरायनांगोन जाहाथे बिसोरनि रिजाल्टआ एक्सेलेन्ट जानो हानाय बायदि आरोखि ओमफ्राय गासिबो गावबागाव साबजेक्ट टिचारा दिनै गावबागाव बे गथ'फोरखौहाय गावबागाव साबजेक्टखौ हरनि 11टासिम बिसोर गाइड खालामो ओमफ्राय 12टासिम आं थाफायो मेथ्स टिचारजों आं बेबायदि आरो ओंखायनो खाबु होनो थाखाय आङो बयखौबो खावलायहरनाय जायो